लोगो EM बिथांमोन MCLA बिथांमोन आरो लोगोसे नुजाफैनो हानाय सारा आसामनिफ्रायनो बेवहाय बाहागो लाफैनाय सिबिनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जोंनि मानगोनां बाबा नोंथांमोन जाय बिथांमोना जोंनि जग्य आहुतिखौ दैदेनबाय थादों आं बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय आङो गोलाव बिबुंथि होनांगोन होननानै सानाखै दिनैनि साना जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान मानोना बिटिआर ओनसोलाव एबा बर' माहारिनि गेजेराव खौसेथिया फैनायनि उनाव गोजोना फैनायनि उनाव बेबायदि महायज्ञ होनाया फैबाय थानाय समाव जोंनि माहारिनि गेजेराव आरो ओनसोलनि गेजेराव गोजोना अराय सम गोजोर जागोन बेखौ आङो मिजिंथिदों आरो परम ब्रह्मनि खाथियाव आरज गाबदों जे जोंनि माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमाखौनो जाहाथे मोनफ्रोमबो न'खरखौनो अराय सम गोजोन सान्थि खालामनानै लाखियो बेनि थाखाय आङो आरज गाबदों जोङो बयबो हास्थायदोंमोन जे बेबायदि मोनसे गिदिरथार हाबाफारि जानांगौ जायनि गेजेरजों जोंनि आफादा गोख्रों जागोन दा दिनै बे मोननैबो आफादा जोंनि माहारियाव फैबाय थानाय समाव जोंनि माहारिखौ गोथों लामाजों दैदेनलांनो थाखाय हारियाव गेजेर डिसिप्लिन लाबोनो थाखाय जोंनि हारियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि मोनसे सान्थौ सानस्रिजों जोंनि इयुन जोलैखौ दैदेनलांनो थाखाय जि मोनसे गोलाव सम आन्थोरजयै हाबा मावबोदों बेनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावदों आथिखालाव जाय बिथांमोना दैदेनगासिनो दङ बिथांमोननि खाथियावबो आंनि खावलायनाय जे दिनै जोङो एना एनि गैयाजासे गोरोबलायनानै हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिनि साफ्रोमबो सुबुंखौ गोथों लामाजों दैदेनलांनो थाखाय फैबाय थानाय समाव जाहाथे खौसेयै खामानि मावो बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय जों जेसेबां हायो मदद होनो थाखाय अराय सम नाजालांबाय थागोन थांनाय बोसोराव गुरु धामनि नामाव जोङो 3 कोटि थाखा सेंसन खालामदोंमोन आरो देग्लाय बोसोरावबो आरोबाव 5 कोटि रां जोङो सेंसन खालामबावदों आरो गुरुदेवनि जि मोनसे गुरुधाम बेखौ डेभेलप खालामनायजों लोगोसे गुरुदेवखौ सावनाय जायगाखौ डेभेलप खालामनायजों लोगोसे गुरुदेवनि मोनसे रुपानि मुसुखा गायसननानै गुरुधामखौ समायना रमायना खालामनायनि थांखि लानाय जादों दा बे हाबाफारिखौ जोंहा ब्रह्म धर्म ट्रास्ट आरो जोंनि जि आफाद खौसे जानानै बेखौ मावफुंनांगोन आरो रायजो राजायाबो मदद होनांगोन दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एसे सिगाङाव चिफ मिनिस्टार बिथाङा बुंलांदों जे जों मालाबाबो जोंनि गावनि गुदिखौ नागारनानै थांनो नाङा आरो हारिनि आसार खान्थिफोरखौ जों बयबो हमथाबनानै थांनांगो दा दिनैनि समाव बर' माहारिया गावनि राव थुनलाइ आसार खान्थिखौ लानानै बुहुमाव दिनै सिनाय जानाय हारि जाबाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ माखासे गोग्लैसोनाय थासारिनिफ्राय बोखांनानै मोनसे गोख्रों थासारियाव लाबोनो थाखाय बिथांनि जि नाजानाय बियो लासै लासैनो नोंथांमोननि दैदेननायजों मोगथां महर मोनगासिनो दङ दा बिनिखायनो जे 18 एप्रिल गुरुदेवनि जि जोनोम सान बेखौ बिटिआर सरकाराव जोङो सरकारि भाबे बेखौ जोङो बिथांनि जोनोम सान हिसाबै फालिनायनि इतिमध्य हाबाफारिया जागायबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो बेखौ फालियो आरो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनोबो बुंनाय जादों जे बे सानखौ जाहाथे बिथांमोनाबो फालियो दा बिनि थाखायनो जोंनि फारसेनिफ्राय बोसोरफ्रामबो जोङो बे सानखौ फालिनो थाखाय 10 लाख रां हरनाय जादों आरो इयुनावबो बेखौ हरबाय थानाय जागोन दा दिनैनि समाव बर' हारिनि सासे आगोमा जोंहा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिथांनि जि जिउ जारिमिन बिथांनि जि सान्थौ सानस्रि बेखौ साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जाहाथे मिथियो जाखांबोनाय जोलैया मिथियो बिनि थाखाय माखासे बेबस्थाखौ जोंनि धोरोम आफादा खालामनांगोन भारत उदांस्रि जायै समाव जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धी बिथाङाबो गुरुदेवखौ लोगो मोनदोंमोन आरो दिनै बै समनिफ्रायनो लानानै गुरुदेवनि जि बर' हारिखौ माखासे गोख्रों खालामनो नाजानाय बिथांनि जिफोर रिफर्मेशननि जि हाबा मावनाय बेवहाय जोंहा गोबां मावनांगौ दंबावो मालाबा सोरबा बेखौबो मिसआन्डारस्टेन्ड खालामो गोरोन्थि बुजियो नाथाय दिनैनि समाव बयबो बुजिनाय जाबाय बर' माहारिनि मानसिया जि धोरोमावनो थाया मानो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि बिहोमा बिथांखौ रावबो बावगारनानै थांनो हाया एबा रावबो बेखौ एंगारनानै सोलिनो हाया दा बिनिखायनो आं बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आङो बेखौनो मिजिंथिदों जे नोंथांमोना जेरैबायदि
मोजाङैनो मोजां सफैदों बेबायदिनो जाहाथे मोजाङैनो मोजां न'आव सहैफिनो आरो दिनैनि बे जारिमिनारि साना अराय सम गोसोखांथि सान जानानै थायो आरो दिनैनिफ्रायनो मोनसे गोदान साननाय सान्थौ सानस्रिजों जों आवगायलांनो हायो बेखौनो मिजिंथिनानै फिन खेबसेबाव बयनिसिमबो आङो बिटिआर सरकारनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर सारनिसिम गावनि बेसेन गोसा सम बेसेन गोसा बिबुंथि आरो बे गासै हाबाफारियाव मोजाङै मोजां बिथाङा मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर सार